सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दा गिबियावनो थांनाय बिसायख'थियाव जोबोद खस्थ' खालामनानै UPPL हान्जानि बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय आं नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। जाय बिथांमोना जोंनि आफादनि ब्लक कमिटियाव थानानै, अमेन उइंआव थानानै, इयुथ उइंआव थानानै, लोगोसे प्राइमारि कमिटि, बुथ कमिटियाव थानानै गोबां खस्थ' खालामनानै गुबुन गुबुन सेलाव थानानै जोंनि आफादखौ देरहाहोनायाव हाबा मावबाय। बिथांमोन साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनि साबायखर आरो अननायखौ बावहरबाय। बेजों लोगोसे बेसेबांबा गोब्राब थासारियाव, सानस'नो हायै बायदि मोनसे थासारियाव रायजो राजाया गावबा गावनि गोसोखौ थिर खालामनानै मोनसे थिरांथा लानानै UPPL हान्जानोनो भट होनायनि थाखाय रायजो राजानि बै गोरबो गोसोनि फारसे आंनि गंग्लायनायखौ आङो बे समाव बावहरबाय। दा सिबिनां रायजोफोर, नैबे बिसायख'थिया जोबोद मोनसे गोब्राब बिसायख'थिमोन। फारसेथिं 17 बोसोर सरकार खुंनाय हान्जा, जाय बिथांमोना EM, MCLA, MLA गासैबो दंजोबो, VCDC chairman, member गासैबो दंजोबो, जेरावबो बिथांमोना थाखायै फैसायै बोलोयै गोख्रोंथार। बेबायदि मोनसे हान्जाजों जुजिनांगौआ जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोब्राब थासारिमोन। दा बेबायदि थासारियावबो 27 जानुवारियाव जालांनाय BTR गोरोबथाखौ लोगोसे माहारिखौ गोजौआव दैखांनांगौनि थाखाय मोनसे सोलायनाय लुबैनानै, सोलायनायखौ हास्थायनानै रायजो राजाफ्रा थाखा फैसा मोनाखैब्लाबो गोसो दाद खालामनानै भट होनानै दिनै नोंथांमोना UPPL हान्जाखौ पावाराव फैनायाव एबा गोहोआव फैनायाव मदद खालामबाय। दा दिनै जिखिनि आर'नाइखौ आंनो होदों, जिखिनि गामसाखौ आंनो होदों, बे आर'नाइ आरो गामसाखौ आङो नोंथांमोननोसो होनो नांगौमोन। नाथाय आङो हारसिं, नोंथांमोना बुरजा बिजाथि हिसाबै आं हारसिं आङो नोंथांमोननो होग'नो हानाय नङा। दा जियानो जा, आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोना जि फोथायनाय, जि अननाय, जि मान आंनि फारसे नोंथांमोना दिन्थिदों, बे मानखौ आं अराय सम लाखिनो नाजालांगोन, बे अननायखौ आं अराय सम लाखिनो नाजालांगोन। आरो जोंनि कख्लाबारि समस्थिजों लोगोसे BTR ओनसोलनि 40था समस्थियाव रायजो जानाय जोंनि माहारिनि साफ्रोमबो जोंनि माहारिनि सोद्रोमाफोरखौ गोसो गोरबोजों अननो थाखाय आंनि जेसेबां खामानि मावनांगौ आं मावनो थाखाय नाजालांगोन। दा मानगोनां रायजोफोर, थांनाय समाव जोबोद मोनसे गोनो गोथो थासारि लाबोदों। BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा थांनाय 17 बोसोर सरकार सालायबाय। जोङो गासैबो नुबाय जे बिथांमोना मा मावदों मा मावाखै। बिथांमोना हारिखौ जौगानायनि थाखाय, ओनसोलखौ जौगानायनि थाखाय बबे बबे खामानिखौ मावखौ, बिथांमोननि MLA आ मा मावदों, बिथांमोननि MCLA, EM फ्रा मा मावखो, बे गासैखौबो जोङो नुबोजोबदों। आरो बिनि उनावबो दिनै बिथांमोना मोनसे बर' सेन्टिमेन्ट लाबोनानै इलेक्सन जोबखांनानैबो जोंनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय लाबोनो नाजादों। आरो बेवहाय बर'नि मोनसे मोननै माहारि आफादा लोगो लाफादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जेला BPF आ सरकार दायो, PCDR आ 7 जनल' मोनो, अब्ला खौसेथिनि बाथ्राखौ बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बुङा। जेला UPPL खौ होसो होसो BPF आ बुयो, अब्ला बै माहारि आफादफ्रा खौसेथिनि बाथ्राखौ बुङा। जेब्ला UPPL नि मानसिखौ सोरबा सुयो, दानो, न' बां बुसिनानै होयो, अब्ला बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि बाथ्रा, जास्टिसनि, न्यायनि बाथ्राखौ बुङा। दा बेनो हारिनि बयनिख्रुइबो दुखुनांथाव थासारिसिन। आरो आं दिनै बुंनांगोन जे थांनाय 17 बोसोराव, 20 बोसोराव आं नुबोबाय बर'नि मेलेमजिबिफोरनि गेजेरावबो माखासेया जोबोद गोनो गोथो थायो। स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा मानसिनि जोबोद अभाब। नंखायनो दिनै हारिया जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगायाखै। हारि मोनसेखौ जौगाहोनांगौब्ला स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा माखासे मानसि थानांगोन, थोंजोङै सिन्था खालामग्रा। गोनो गोथो सिन्था खालामबाय थायोबा हारिया जानाय नङा। मोजांखौ मोजां, गाज्रिखौ गाज्रि। जाय गाज्रि बेखौ 100 जना बुंबाबो बे गाज्रि, सासेयाबाबो गसंनांगोन। आरो जाय मोजां बेखौ नोङो सासेया बुंबाबो 100 जना गाज्रि होनबाबो फोथायनो नाङा, मोजाङा मोजां। दा नंखायनो राजखान्थिया बेसे गोबाव थागोन मिथिया, राजखान्थियाव आङो बेसे गोबाव खामानि मावनो हागोन बेखौ मिथिया, नाथाय हारियाव जि गाज्रि बेखौ खुनु दिन हारियाव जानो होआ, बेखौ जेरैखि जाया बोखारनांगोन। आरो आं दिनै स्पस्त बुङो, खमसे खम जोंनि सरकारा जिखिदिन थायो, सोरबाफोर जुवा गेलेग्रा, समाजाव नांलाय खमलाय खालामनो नागिरग्रा, गाज्रि खामानि मावनो नागिरग्रा मानसिफ्रा सिदा जाखादो, नङाबा खिन्थु जेलाव थांनांगोन, रावखौबो रेहाय होनाय नङा। जथेस्थ' सह्य खालामबोबाय जोङो थांनाय 17 बोसोराव, गावनि बिदा फंबायफोरजोंनो होसो होसो बुलायलायनाय। कख्लाबारि समस्थियावबो इलेकसननि बे 6 मासाव बेसेबां दादागिरि खालामखो बिपिएफनि मानसिफ्रा, मा दरखार दङ बेफोर दादागिरि खालामनो थाखाय? गंफा गंनै सिलाय गोबायफोर दंबायबाय खोमा, बेखौ लानानैनो दादागिरि। दा सोरनियावबा जुदि सिलाय गोबायफोर दंबायबायोबा थाबैनो पुलिसनो होखादों, आं बुंखाबाय। आरो जुदि सोरबा सिलाय गोबायफोर बरनबायोबा, दादागिरि खालामबायबायोबा खिन्थु जेलाव थांनांगोन, रावखौबो रेहाय होनाय नङा। मानोना नैबे समा हारि दानायनि सम, बे समा माहारि जौगानांगौनि सम, बे समा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ अननांगौनि सम। आरो साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा गोग्गो संसार जानो हानायनि थासारि फैनांगोन। सरकाराव दिनै थाखा गरसेबो दोनलाङाखै, 2300 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों लाइबिलिटिस हाग्रामा महिलारिमोननि सरकारा। 2300 क'रर, थाइसे थाइनै नङा रायजोफोर, 2300 क'रर दाहार, बेजों जों दायो सरकार सालायनांगोन। नाथाय जों आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बोर सारस्रिनायाव बेफोरखौ सौसिजोबलांनो हानायनि लामाया जोंहा दङ। मैयायो फार्स्ट जोङो एसेम्ब्लि हलाव थांबाय, गोदान गोदान देरहानानै थांनाय, जोंहा सानदोंमोन बेवहाय मोजां मोनसे पबित्र जायगा, गोथार जायगा, मोजां सावरायनाय जायो, हारि दानायनि, ओनसोल जौगानायनि। थांग्रोमोना बिराद दादागिरि, बाथ्राखौनो बुंनो होआ, फारसेथिं गणतन्त्र होननानै बुङो, फारसेथिं बिराद दादागिरि। बिगुमैयाथ' दादागिरियानो, बिबनाङाबो दादागिरि बावसो, ओरैबायदि आसरित। बिगुमै बिबनां लोगो नांनानैनो हारिखौ सालायनो नागिरो, खिन्थु ओरैबायदि बाव दा बिगुमैनियाबो केन्सेल जानो हायो, बिबनांनियाबो केन्सेल जानो हायो। नमिनेसन होनाय समाव बिगुमैयाबो माखासे गोनां गोनां डकुमेन्टफोरखौ इलेकसन अफिसाव साबमिट होआखै, जेखौ जों मोनजोब्बाय दायो। आरो बिबनाङाबो नमिनेसना होबाय फेब्रुवारियाव, नभेम्बर माससिम दरमाहा लादों गभर्नमेन्टनि बिबनाङाबो, दा बेहाबो खिन्थु केन्सेल जानांगोन। दा ओंखायनो मोजां मानसिया सलायथों, जोंहा बुंनांगौ गैया। मानि बेलाय सानफ्रोमबो दादागिरि, दादागिरिखौथ' जोंबो खालामनो हायो नङा होमबा? आङो दुरबलबा फंनै सौजागोन, खिन्थु आंबोथ' फंसे सौनो हागोन ना। खालि सौलायनाय नांलायनायल' खोथाखौ बुङोबा, नाथाय हारिखौ मानो नांलाय खमलाय सौलायनायजों बानायनो नागिरदों बेलाय? हारिखौथ' मोजाङै लानांगोन ना। 17 बोसोर नोंनो जि खामानि मावनो होयो मावबाय, नों जिरायो, नों गसङो, नों मोसायो, नों रंजायो, नों जिखौबो हय हय होनना बुंबाय जाथिया। आरो दिनै नोङो गासै गोरोन्थि मावजोबगोन, जाथिया मेगन मिसिंना हय हय होनांगोन। जोङो बै साफा सानै बिथांनि माने मा लेफ्ट राइट जाग्रा लोंग्रा जाथिय लिडार बायदि नङा। जोङो थार गोथार, नंखायखौ नंखाय होनना बुंनोसो खामानि मावनो फैदों। दा नंखायनो रायजोफोर गासैखौबो मिथिखाबाय, बुजिखाबाय, सरकाराव फैदों, नाथाय जों हारसिङै सरकाराव जिरायनो हायाखिसै। दिनै जोंजों लोगोसे आरोबाव मोननै हान्जा बिजेपि आरो जिएसपि लाफानो गोनां जाबाय। नाथाय बिजेपिजोंबो स्पस्त रायलायखानाय जादों कि बिथांमोना जोंनि हारिनि बाथ्रायाव, हारिनि बुब्लियाव जोंखौ खुनु आखाइ हमथानो मोननाय नङा, जोंखौ अपेन खामानि मावनो होनांगोन। आरो सरकार दानाय समावबो जोङो बुंखादों कि जोंनि पलिसि मेकार जायफोर पलिसि लागोन बे बिबानफोरखौ बिथांमोना लानो मोना। दा नंखायनो दिनै चिफ, डिपुटि चिफ आरो स्पिकार मेन साथाम मानसिया खिन्थु जोंनिनो नाफाम गोजा, जोङो बेखौ हगारनानै होआखै। दा नंखायनो सोरबाया बुंनो हानाय नङा, बुंबाय थाखादों जाथिखौ फानबाय, जाथिखौ फानबाय। सानाव बिथांमोना बुंबाय जों UPPL जों BPF जों लोगो नांना सरकार सालायगोन आरो बिथिं फना हरगासिनो बिजेपिनो माने UPPL खौ गार UPPL खौ गार। जों गावसोर थायोबा कंग्रेसआबो मोजां, गावसोर थायोबा बिजेपियाबो मोजां, जों थायोबा गासैबो गाज्रि। माने जों दाङोबा सनायाबो हा जायो, बिसोर दाङोबा हायाबो सना जायो, ओरैबायदिसो साननाया। दा नंखायनो रायजोफोर मोनसे गोब्राब आनजाद दंबावो जोंहा सिगांथिंजाय। दा बे आनजादखौ जों होनो थाखाय थियारि, माहारिनि थाखायनो जों गासैबो आनजादखौ उथ्रिबोदों आरो बाय हाजार आनजादखौबो होनो थाखाय जों थियारि। दा नंखायनो जिखिनि सम मोनगोन, जिखिनि खामानि मावगोन, हारिनि खोथाखौ गोसोआव लाखिनानै मावगोन, ओनसोल जौगानांगौनि खोथाखौ गोसोआव लाखिनानै मावगोन। नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय माहारिनि थाखायनो बेसेबा गिदिर मोनसे आनजादमोन। बे बिसायख'थियाव जोङो बर' अना बर'खौबो फोजोबबाय, बेहाय बर' अना बर' होननाय गैला। दिनै बिथांमोना फैनानै जोंजोंनो लोगो जाफैनो गोनां जाबाय, जोंजोंनो सरकार सालायफानो गोनां जाबाय। बे खामानिखौ गोसोबा BPF आ 10 बोसोर सिगाङावनो हायोमोन, खिन्थु बिथांमोना बेफोरखौ मावनो गोसो गैया। हारिनि हेंथा होग्रा बेसेबां सु दङमोन, बे सुखौ सिफायजोबनानै जोङो लामाखौ क्लियार खालामबाय। दा गोसो बायदि थाबायलांनो हासिगौ। फरायसा आफादा, आङो फरायसा आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावो जे नैबे बिसायख'थियाव जोङो देरहादोंब्ला बिनि गुबै माखासे बिहोमाया फरायसा आफादा होदों। दा नंखायनो फरायसा आफादनिबो जायफोर सुथुरमोन, थांनाय समाव आंबो एबसुआव थानायाव जायफोर जोंखौ खामानि मावनाय हेंथा होबोदोंमोन, बे गासैबो दिनै लांदां जाजोब्बाय। दिनै फरायसा आफादा उदाङै हारि सिबिनाय खामानिखौ मावनो हासिगोन। जोंनि धोरोम आफाद, जोंनि माहारिनि हारिमु आफाद, जेसेबां माहारि आफाद दङ जों गासैखौबो मदद खालामगोन। खालि गोथार गोसो लानानै खामानि मावनो आवगायबोबानो जाबाय। सिगांनि बायदियै सोरबा सानदोंबा गरसे फैसा लानानै गरनै फैसा लानानै नेपाल बेरायहैगोन, दिल्ली बेरायहैगोन, बेफोरनि थाखाय खिन्थु थाखा गरसेबो गैया। जाथि मावनोबा थाखा दङ, बेवहाय जाथिनि खामानि मावनोबा थाखा दङ, एभेलेबेल थाखा मोनगोन, जाथिनि खामानि मावनांगोन। खिन्थु जाथिनि खामानि मावनो होनानै, हारिनि खामानि मावनो होनानै, एप्लिकेसन होनानै सोरबा जुदि जानो थाखायसो लानो थाङोब्ला बियो खेबसेनिफ्राय खेबनै खिन्थु आंनि अफिसाव हाबनो मोननाय नङा, क्लियार बियो। दा ओंखायनो रायजोफोर, आङो गोलाव बाथ्रा बुंला, आङो साबायखर बावदों नोंथांमोननो बयनोबो। जोङो दिनै कख्लाबारि फार्मखौबो बेरायगोन आरो आं सानदों बे कख्लाबारि फार्मा मोनसे माल्टिपार्पास फार्म जानांगोन। जोंनि ओनसोलाव जेसेबां जोलै माइनि, मैगं थाइगंनि बायदिसिना जेसेबां जोलै मोननांगौ जोङो बे कख्लाबारि फार्मावनो फैगौ बोसोरसेनि उनाव प्रडाक्ट जानांगौनि थाखाय जोङो मोनसे मास्टार प्लान बानायनो नागिरदों। दा बे गासैखौबो मानास जे हाग्रा बेखौ जोङो मोजाङै जोथोन लानांगोन आरो बेखौ इन्टारनेसनेल लेभेलाव लाबोनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन। जोङो दाख्लै बावैनिफ्रायनो जिरायाखै, मा मा एजेन्सिफोर दङ, मा मा आफादफोर दङ जायजों जोङो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावदों। आरो सोलोंथाइनि बेलायाव फैगौ 1 जानुवारिनि उनावनो BTC नि सेक्रेटारियेटनि मोखाङाव लांदां जायगा दङ, बेवहाय गिदिर न' गंसे टेम्परारि न' मोनसे लुनाय जागोन आरो बेवहाय जेसेबां डिपार्टमेन्ट दङ 40था डिपार्टमेन्टनि CHD निफ्राय लानानै पियन सुकिदारसिम सानसे बयबो बेवहाय थांनांगोन होननानै आं बयखौबो अर्डार होदों। जों नायनो नागिरदों सोर खामानि मावनो हायो आरो सोर खामानि मावनो हाया। जाय खामानि मावनो हाया बेखौ साइड खालामनांगोन, जाय खामानि मावनो हायो बेखौ सिगाङाव लानानै आवगायलांनांगोन। सेल्फ हेल्प ग्रुप 20,000 दङ, बिथांमोननि थाखाय टटेल प्रजेक्टआ जोंहा रेडि जाबाय। माने नैबे जानुवारिनिफ्रायनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ ट्रेनिं खालामनाय जागोन। सोर सेल्फ हेल्प ग्रुपआ मा मावगोन, प्रत्येकटि सेल्फ हेल्प ग्रुपखौ ट्रेनिं होनाय जागोन। 2 लाख लाइमोनफोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ आबाद आरो गुबुन गुबुन खामानियाव एंगेज खालामनायनि थाखाय जोंनि फुरा प्लान पलिसिया रेडि जाबाय। आरो बेजों लोगोसे प्रत्येकटि साब डिभिसनावनो कचिं खालामनाय आरो मोनफ्रोमबो स्कुलाव क्लास 7 निफ्राय गासिबो फरायसाफोरखौ जोङो एबार जोङो काउन्सिलिं खालामगोन आरो सोर डाक्टर इन्जिनियार जानो गोसो दङ सेपारेट खालामनानै बयखौबो बेबायदिनो जोङो इडुकेसनेलि सोलोंथाइनि बिथिङाव हेल्प खालामनायनि बाथ्राखौ सानदों। दा नंखायनो रायजोफोर, 17 बोसोर सासन सालायनायाव ओरैबायदि गाद्रा गुद्रा खालामनानै दोनबाय अफिसाव, माने जोंखौथ' दिनैसिम माखासे मानसिफोर दङ बेवहाय मोखांजोंनो नायाखै। बै समाव दा मानसिफोरा माने हाबनायनि ओंखारनायनि गरसे गरनै मोनजायोमोन, दा बयबो गिनानै गोजांगासिनो दङ, मा जागोन मा जागोन होननानै। आं बिथांमोनखौ खावलायदों, गिनो नाङा, नोंसोर जोंनि बिदा फंबायसो अफिसारफ्राबो। जों बुंनो गिनो नाङा। जाय मोजां मावग्रा बिसोरनि थाखाय जों जोबोद मोजां। नोंनो साहा लोंहोनांगो, दै लोंनांगो, गासैबो लोङा। जाय गाज्रि मावग्रा बिनि थाखाय खिन्थु जों जोबोद गाज्रि जागोन, बे खोथाया स्पस्त। दा नंखायनो एसे गोरा डिसिसन लानांगौ जानो हानाय फैगौ 6 मासाव। नोंथांमोना जाहाथे गिनो नाङा, माखासे जिनिसा एसे गोराबो जानांगो। माब्लाबा गोदै लोंनो थाखाय गोखाखौ लोंग्रोनो गोनां जायो। दा नंखायनो नैबे साननैसोआव एसे गोखाखौनो लोंग्रोनांगोन होननानै जों थिग खालामदों। दा मानगोनां रायजोफोर, बेखिनिखौनो बुंबाय। आरोबाव मास मोनथामनि गेजेरावनो आं फैनानै जोङो बेवहाय मिटिं खालामगोन। जुदा जुदा सेल्फ हेल्प ग्रुप, आबादारि गासैजोंबो सेपारेट सेपारेट मिटिं खालामगोन आरो गासैबो खामानिखौ जोङो लासै लासै मावलांगोन। आं मिजिंथिदों कख्लाबारि समस्थिनि सिङाव थानाय गासैबो फोरोंगुरुफोर, प्रफेसारफोर, इन्टेलेक्सुयेलफोर बयबो जोंखौ मदद खालामगोन। आरो कख्लाबारि ओनसोलाव दिनै दै खुरखानायनि माखासे जेंना दङ। आङो दाखालिनो अफिसारफोरखौ अर्डार होदों कि जेसेबां कख्लाबारि ओनसोलाव इरुसन पइन्ट दङ बेखौ प्रजेक्ट माने स्किम बानायनायखौ स्टार्ट खालामनांगोन। आरो दाखालिनो आङो PWD खौबो बुंदों, इन्जिनियारखौ, जे जेसेबां लामा सामा गाज्रि जानानै दङ बेखौ थाबैनो थांनानै कख्लाबारि ओनसोलखौ सार्भे खालामनांगौ। आरो एटलिस्ट दैलाङाव फैगौ दैलांसिम मास मोनथाम मोनब्रैल'सै गासैबो लामाखौ बानायजोबनो हानाय नङा, नाथाय जाय लामाया मानसि थांजाथारा बे लामाखौ मानसि थांनो हानाय खालामनांगौ होननानै आं दाखालिनो अर्डार होदों। दा बिथांमोना हयथ' थाबनो फैनानै सार्भे खालामगोन। दिनैबो क्रिसमासनि बन्द', गाबोनबो बन्द', बिनि उनाव अफिसारफोरा सार्भे खालामगोन। दा नोंथांमोनाबो टाइम टु टाइम बेखौ मिथिहोनांगोन। जोङो बेवहाय समस्थिनि मोनसे अफिसबो लुगोन, जेरावनोखि समस्थिनि MCLA आ जिरायनो हायो, बिनि थाखाय मोनसे अफिसबो लुगोन।